खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ जथायै बर' आरो गुबुन ट्राइबेल सोलोंथाइ बिथोनगिरि क'आव दावबायहैदों। बजालिनि सेंलिमारियाव टिएमसि दोलोनि आफादगिरि रिपुन बरा सा गुवाहाटीखौ फोनांजाबनाय 6 लामा गोनां फ्लाइअभार दालांखौ फैगौ 2024 आव मावफुंजाजोबगोन बुंदों हिमन्त बिश्व शर्मा। करीमगंजआव 95,000 खब सिरापजों लोगोसे सानै हमजादों। कामरुपनि सयगावआव मैदेरनि गाग्लोबनायाव सानै बिसि फिसायनि जिउ खहा। मणिपुराव फाइकिफोरजों इनकाउन्टाराव सा 9 सुबुङा गावथारजादों आरो सा 10 जोखोम। जापाननि अनसुंथाइजों बानायनाय दै जगायनाय प्रजेक्टआ आसखान्दा। दानिया फै आबुं रादाबाव। बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै गुवाहाटी काहिलिपारानि जथियायाव थानाय बर' बिजोंनि आलादा बिथोनगिरि क'आव नायगिदिंहैदों। मख'जायोदि बिटिआर गोरोबथानि 6.4 दफानि गेजेरजों बर' हारिनिनो बेसेबांबा गोबावनि दाबि बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनानै बर' बिजोंखौ गेबेङै जोथोन लानो थाखाय आलादा बिथोनगिरि क'खौ बिटिआर गोरोबथाजों लाबोफादोंमोन। बर' बिजों आरो गुबुन ट्राइबेल रावनि बिथोनगिरिखौ पनिन्द्र जिदुंजों गोरोबथानि सानस्रि आरो नोजोरफोरखौ लानानै बर' बिजोंनि फरायसालिफोरनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। बाक्सा जिल्लानि तृणमूल कंग्रेसनि बानजायनायाव खुंनाय मोनसे दोलोआरि मावथि मेलाव बाहागो लादों रिपुन बराया। दोलोआरि मावथि मेलनि जोबनायाव खौरांनि गेजेरजों बिबुंथि लाखिनानै रिपुन बराया सोरखारनि हेंथायै माखासे बाथ्राफोरखौ बुंफ्रुनानै होदों। आफादगिरि रिपुन बराया बिजेपि सोरखारा डाकाइतनि सोरखार होननानै सोंखारिदों। डाकाइतआ माबोरैहाय लुथिनो सानो बेखौ सिन्था खालामो। थिग बेबायदिनो बे सोरखारा रायजोनिफ्राय माबोरै लुथिनो हागोन बेखौ सिन्था खालामबाय थायो। डाबल इन्जिननि सोरखार नाथाय मदिया फैसा हरा मा खालामगोन बेनिखायनो मानसिफोरनि सायाव माबोरैहाय दिहुननो हायो बेखौ नाजाबाय थायो। गोदान नेमखान्थि बाहायबाय थानानै आधार कार्ड लिंक बानायब्लाबो 1000 रां होनांगौ, हेलमेट गानाब्लाबो 2000 होनांगौ, टलगेट 3-4 जायगायाव टेक्स होनांगौ आरो मुरि सिरा बायदियावबो टेक्स होनांगौ आरो एबार मोब्लिबनि गेजेरजों लांनो नागिरदों सोरखारा स्मार्ट मिटार बहायनानै। बिजेपिआ एआइइउडिएफजों सिखावै लोगो दङ। जेसेबांखि एआइइउडिएफ थागोन एसेबांसिम बिजेपिआ गोहोगोरायै थागोन। एआइइउडिएफआ जेसेबां मुसलमाननि खोथा बुंगोन एसेबां हिन्दुआ खौसे जागोन। हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंदि आजमला आथिखालाव मुस्रि सिङाव हाबनानै थानाय थाम्फैसो। सिलसाकटआव दखल गैयैनि सायाव रिपुन बराया गिबि मन्थ्रिनि हिन्जावनि जिन्जार हटेल जयन्त मल्ल बरुवानि हायाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानो एभिक्सन खालामनो थाखाय खावलायदों। पन्चायत बिसायख'थिनि सायावबो बिबुंथि लाखिदों रिपुन बराया। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै मिथिहोदों दि 2608 कौटि रां बाहायनानै 8.4 किल'मिटार गोलाव फ्लाइअभार दालां बानायनानै सा गुवाहाटीखौ 6 लेन गुवार लामाजों बानायनो लानाया आथिखालाव 73 हाबाय आरो फैगौ 2024 मायथाइयावनो आबुं जागोन। बराक सेरफांनि करीमगंज जिल्लायाव आसाम त्रिपुरा सिमायारि ओनसोल सुराइबारियाव गंथाम ट्राक गारिखौ सिग्रोमनानै गासै 95,000 बथल खब सिराप पेन्सिडेल हमनो हादों। जाय पेन्सिडेल खब सिरापखौ आथिखालाव भारताव फाननो मोना। आयेन बेरेखायै लाबोनाय सानै सुबुंखौ करीमगंज पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानाय सानैनि मुंखौ फारियै भवेश कुमार आरो सामिनुर इस्लाम होननानै पुलिसआ सिनायथि होदों। हाग्रानिफ्राय गामि ओनसोलाव फैनाय मैदेरा मंगलबार खालि हराव सानै बिसि फिसाय सुबुंनि जिउ फोजोबलांदों। कामरुप जिल्लानि सयगाव ओनसोल मेघालय सिमानि 2 नं कसपारायाव जादों बे जाथाया। बगाय हाग्रा रिजार्भनिफ्राय फैनाय मैदेरा 55 बोसोर बैसोनि तुलेश्वर राभा फिसाय आरो 50 बोसोर बैसोनि नीलिमा राभा बिसिमोनखौ अना खाना बुथारनानै बिसोरनि न' बांखौ सिफायनानै गालाङो।
मणिपुरनि सानजा इम्फल जिल्लानि कामेनलक गामियाव फाइखिफोरजों इनकाउन्टार जानायाव सा 9 सुबुङा गावथारजादों आरो गासै सा 10 सुबुङा जखम जादों। सानजा इम्फल जिल्लानि एसपि केसिब कान्त सिंहआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला रैखाथि हानजाया मंगलबारनि हराव 10 रिंगासोआव कामेनलक गामियाव माखासे थिउरियाफोरजों गावलायनाय जायो आरो हरनि 1 रिंगासिम गावलायनायाव गासै सा 9 नि थैनाय देहाखौ मोनदों आरो सा 10 सुबुंखौ जखम हालोदाव मोननाय जादों। ओजोंहाय मणिपुरनि बिष्णुपुर जिल्लायाव NH02 राजा लामाखौ होथेनायाव आसाम राइफल्सनि गासै गं 19 गारिया थांनाय 1 जुननिफ्रायनो फासिनानै दङ। जाहोनाव आर्मिनि MI-8MZ हेलिकप्टारजोंसो जाग्रा लोंग्रा आदार राननानै होदों। गासै सा 200 आसाम राइफल्सनि अफिसार, JCO, NCO आरो गुबुन गुबुन रेंकनि मावफारियाफोरा जानाय आदारनि आंखालजों सैनांदों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि आथिखालाव मणिपुरनि आयेनारि हालोदा मोजाङाव फैयाखै। हारियारि दाङाबाजिया दासिमबो सोलिगासिनो दङ। बेनि सानसे सिगाङाव सरासानपुर जिल्लानि लाइलयफाइ गामियाव 22 बोसोर बैसोनि एन मुवांसां मुंनि सासे BDP सोद्रोमाखौ कुकि थिउरियाफोरा गावथारनानै गालांदोंमोन। बेनि अनगायैबो सानजा इम्फल जिल्लानि कांपकपियाव 3 जखम जादोंमोन। गुवाहाटी नोगोरमायाव जापाननि हेफाजाबजों बानायनाय दै जगायनाय प्रजेक्टआ आथिखालाव आसखान्दा जालांनायखौ नुनो मोन्दों। मानो होनोब्ला बे प्रजेक्टआ गुवाहाटी नोगोरमायाव मुलाम्फानि जायगायाव गोबां खहासो खालामगासिनो दङ। बे प्रजेक्टखौ मावफुंनायाव दासिमाव सासेनि जिउ खहा जाबाय आरो सा 40 सुबुङा जखम जाबाय। बेनि अनगायैबो गासै सा 75 सुबुङा न' बां गैजायै जाबाय। बेनिखायनो प्रजेक्टआ गुवाहाटी नोगोरमानि गोबांजोंनो सावरायजानो गोनां जादों आरो बांसिनानो हामजानाय मोनाखै। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।